Jadi hodoं आरो मोनसे लांखायो पुरा बेगलेस 90s नि कुर्तिजों बिदा मोनोब्ला बिराद दम कालारा बिराद मोजां कालार खालामनानै शर्ट कुर्ति जेरै बे भिडिअआ बे पिंक प्लाजो बेबायदि बेबो सेट खायो ब्लाउज बेबायदि क्रिस क्रस ब्लाउज गोदोनाय बे आंनिफ्राय स्मल गिफ्ट पुरा आरो बिनि चुरि थागोन प्लाजो सिनायखानाय आरो हाख्लबाय रेड गोथां मोनसे चुरनि बे पेन्ट टटेल हाय दा सोंहरग्रोबानो जाबाय बेयाव जाहैदि हेलो एभरिबाडि नायगिरि बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय जाय आंनि फेसबुकआव गोदान बिसोरखौबो बरायनाय थाबाय मानो होनब्ला फिडआवहायबो गोदान फैयो नालाय गोदान नुयो ओंखायनो स' नैबे गासिबो बेखौ माखासेखौ आं लकेलाव होजोबगोन बे माखासे लकेलनि जोब बे गासिबो लकेलनि जोब ओरै एसे लादो दे नैबेखौ बेयो गासिबो लकेलनि जोब बेखौ आङो लकेलाव हैजोबगोन टटेल नैबेहाय मोननै दङ नैबेनि कालारा जाहैबाय मोनसे पिंक बेखौ आङो अननानै आंनिफ्राय होदों मानो होनब्ला बे आब'आ सानफ्रामबो आंनाव लायो नालाय आरो लाबाबो 5टा 6टा गाहाम लायो ओंखायनो बे आंनिफ्राय स्मल गिफ्ट कालारा नालाय अन्थावथाव कालार नालाय बिराद मोजां स' आं मोजां मोनदों बे कालारखौ ओंखायनो आंनि साइडनिफ्राय आं हरबाय आरो बानायनानै ओमफ्राय नै बे गाव अर्डार खालामनाय आरो बिनि अर्डारा मोननै दंबावो बे दा रेडि जागासिनो दङ फिनिशिं जाजोबाखै स' टटेल रेडि जानानै आं गासिखौबो हरजोबनोसै आरो ओमफ्राय आङो माखासे कुर्ति देखायनो नागिरदों शर्ट कुर्ति लं कुर्ति माखासे फिडिंनि कुर्ति आब'मोननि जायहा बेबि दङ बिसोरनि थाखायबो आङो बानायदों स' बेखौ आङो दिनैहाय हरनांगौमोन खिन्थु दिनैहाय नोंथांमोननो देखायनो दोनबाय आङो जाहाथे नोंथांमोनाबो नुनानै मोजां मोननानै बिहरनो हानायनि बुस्थुखौ नुबासो नोंथांमोना नायबासो मोजां जागोन साननानै आंबो बानायहोनो होननानै गोसो जायो नालाय स' बेखायनो बिथांमोननो हरनायनि सिगां माखासे पाब्लिकफोरनोबो देखायबाय आरो जाहाथे नोंथांमोना नायनानै चइस खालामनानै डिजाइनफोरखौ नायनानै बिहरनो हानायनि आंनावहाय सुबिदा मोननायनि आरो स' नैबे जाहैबाय गासिबो 90s नि कुर्ति जोबनाय 90s नि कुर्ति जोब बिराद मोजाङै नायनो हागोन नैबे जाहैबाय मेरुनावहाय लंपेन्टजों चुरनिजों बे थांबाय मोनसे बे मोनसे लंपेन्ट बेयो लंपेन्ट बे चुरनि बे थांबाय मेरुनावहाय जाय बिथांमोननो नांगौ मेरुनावहाय अर्डार खालामनो हागोन दे दा फेब्रिकआ जुदि दङब्लासो मोनगोन माखासे माने 90sआवहाय बहुत फेब्रिक नांगौ जायो लंपेन्टनिफ्राय लानानै जोमग्रा नांगौ जोमग्राखौबो गोलावबासो मोजां नुयो ओमफ्राय गोजौनि नांगौ गोजौआवबोथ' बुरजा नांगौआनो सानि सिंनि ओंखायनो दा सासे मानसियावनो एसे बुरजा थांनो नागिरो ओंखायनो थोनो नागिरा 90sनियाव जिया नोंथांमोना नांगौब्ला सोंहरग्रोबानो जाबाय दंना गैया जिया आं खोन्थाहरगोन नोंथांमोननो बे डिजाइना बिराद मोजां मानो बुङोब्ला आं खोन्थानि र' नैबे डिजाइनावहाय ना नायनो हागोन बियो बेबायदि दङ आरो बेबायदि होदों आरो आङो आखाइखौ फिसा होदों खिथुथिं बेबायदि खालामदों आरो नैबे आंनि टेगआ थाखागोन फ्रेश कालेक्शना सोरनावबा टेग लागायनो बावो खामानिया एसे बुरजा थायो नालाय बेहायनो लागायहरनो बावो आरो बांसिनावनो थाल लानानै हरखायो आरो जोङो बांसिनावनो थाल लाजोबखायो ओमफ्राय नैबे मोनसेबाव नै रेड कालारावहाय जाय बिथांमोननो नांगौ नैबिदि कटनाव अर्डार खालामनो हागोन बेयाव जाहैबाय कटननि खिथुथिं बेबायदि सिगांथिं बेबायदि आखाइया पाफि साइज एलाय बे थांबाय ओमफ्राय बेयो जाहैबाय चुन्नि ओमफ्राय बेयो जाहैबाय लंपेन्ट बिराद मोजां ओमफ्राय नैबे ग्रीनावहाय सासे आगैया अर्डार खालामदों बिराद मोजां चइस जुदि मानसिनि स्किन टना गुफुरबा बे बेल्लाव हैजोबखाबाय आरो कालारा बिराद मोजां कालार हेलाय खिथुनावहाय क्रिस क्रस दंबाय बोसोग्रानि सुबिदा होखायो जाहाथे नोंथांमोना लुज जाबाबो बोसोनो हानायनि आरो ना मोजां फिनिशिं खालामना हरखायो दे नैबे लंपेन्ट आरो बियो चुरनि लंपेन्टखौ बेबायदि शेपआवबो खालामनो हायो एलाय बियो फुरा 90sनि शेप जाबाय आरो बै फार्स्टनिया मेरुन कालारा एसे सिदा खालामदों आं शेपखौ बिराद मोजांलै नै आं खेबसे देखायबावनोसै जोंनाय होदों आङो आरो फुजायावहाय सेस अफार गोलैजोबगोन
माबाया 90sनिया आरो कुर्तियाबो अफार गोलैजोबगोन स' नोंथांमोना बुकिं खालामनानै कालारखौ चइस खालामनानै दोनखानोबो हागोन आरो पुरा सेल जागोन आरो एकदम अक्ट'बराव धमाका पुरा अफार होगोन आङो नैबे पेन्ट आरो बे चुर्नि बे गस्ला गोथां मोनसे रेडबाव मोनसे मेरुन मोनसे पुरा 90sनि जोब बे एकदम फुजायाव धमाका अफार होगोन आङो जाय बिथांमोना फुजायाव गाननानै बेरायनो लुगैदों अर्डार होखाजोबनो हागोन लकेलनिबाबो गोजाननिबाबो अल अभार इन्डिया डिलिभारि जाखायो जोंना दा एकदम शेड्युला बिजि नालाय टाइट एकदम ओंखायनो बेस्थ' बेखौ दा हरजोबनोसै स' फारि फारि स्टार्ट खालामसै बिदिब्ला थुदो आङो सर्ट कुर्टिखौ एबार देखायलांसै नोंथांमोननो स' आङो सासे आगैनिफ्राय स्टार्ट खालामसै नैबे जाहैबाय बिमा आरो फिसानि अर्डारमोन बियो बिराद किउट अर्डार खालामदों बिमाया बेना नोंथांमोननो देखायनोसै आङो फिसाजोनिखौ देखायग्रोनोसै बिराद किउट डिजाइन अर्डार खालामदों गाव बिमा फिसा एखे गानो नामा बिदि एखेबो अर्डार खालामो बुहुदानो बियो पेन्ट फिसा फिसा टिकटुकलुथार नै पेन्टआबो नोंथांमोना जुदि मेजारमेन्टखौ हरनो उसुबिदा मोनोब्ला आंजों खेबसे रायलायहर अब्लाना आङो सल्युसन दिहुनना होखायो आरोना बिराद मोजां मेजारमेन्ट हरनानै फिसाजोनि थाखाय बे पेन्ट आरो बियो गस्लाखौ माबायदि खालामदों नोंथांमोननि देखायनो दे आङो बेखौ माबा दोनबावनांगौ जाखांबाय गारहरनोसै आं नै बियो जाहैबाय गस्ला एकदम थुख्लुख्लु गोदोनायाव ओरै खालायबावगोन बिसोर बे नै ओरै ओमफ्राय खिथुनावहाय जाहाथे लुजबो जायैनि टाइटबो जायैनि नैबेबायदि सुबिदाखौ होना होदों आङो इलास्टिक जाहाथे एसे मोजाङै फिटिं जाहैनायनि खुनु उसुबिदा गैला जुदि बियो लुज जादोंब्ला ओरै इलास्टिक दंखायो नालाय टाइट मोजां थासिगोन आरो मापनिसो बानायखादों नालाय बियो टाइट जानाय नङा आरोना आंनि मथ'थ' टाइट जानाय नङा आरो मापनि खालामखादों नालाय बे लंपेन्ट दे बे गस्ला थांबाय बिमानाबो एखे बिमानिखौ आं खालामदों नै बिमानाथ' नै गोदोनायाव खाग्रा आरो नै एसे माने बेथ' गथ' मानसिना जेबो नङा बिमानिखौ आङो बे बेगलेस जाहैबाय नालाय बिमानाबो सेम डिजाइनखा खिथुथिं इलास्टिक गोनांनिलाय बे माने उसुबिदा गैला आरो इलास्टिक होना होखाबाय नालाय आरो बेगलेसबाथाय जोङो सिङाव इनार गाननो खस्थ' जायो आरो बेखायनो नैबे स्पन्जनि सुबिदाखौ होना होदों आं जाहाथे जेबो उसुबिदा जायैनि आरो गाननायावहाय जेबो बेबायदि सिङाव इनार गाननांनायनि दरखार गैला मानो होनब्ला स्पन्ज होखाबाय स' बेबायदि सुबिदाखौ दिहुनना होबाय आरो आङो मोजां जाहैनायनि गाननायावबो गावबो मोजां मोननायनि ओमफ्राय नैबे जाहैबाय लंपेन्ट बिमानि लंपेन्ट बिमाया गोजौ नालाय बिमाया गोजौथार ओंखायनो बिमानि थाखाय लंपेन्टखौबो एसे लेन्थखौ गोलाव खालामनानै हरखादों आङो जाहाथे जेबो सर्ट जायैनि आरो उनावहाय मोजां जायाबा गावहाबो आफसोस मोनो आरो आंबो मोजाङै हराबा आंबो बोरैबा मोनो नालाय ओंखायनो बुस्थुखौ मोजाङै खालामना हरनाया मोजांसिन जायो नालाय गाव आंनि आखायावनो दं नालाय बुस्थुआ ओंखायनो हरनायनि सिगां गासिबो बुस्थुखौ फिनिशिं आरो मोजाङै खालामना हरनाया मोजां आरो जाहाथे जेबो प्रब्लेम फैयैनि नेक्स्टआवहाय ओमफ्राय मोजांबासो लाबाय थायो नालाय बयबो ओमफ्राय बे जाहैबाय शर्ट कुर्ति आखाया नैबायदि 3/4 ओमफ्राय बेबायदि गोदोनाया सिगांना बेबायदि उनना बेबायदि आरो बेहाय आंनि टेग थाखायो फ्रेश कालेक्शन ए क्लथिं ब्रेन्ड बेखौ आं जेब्लायबो भिडिअ होना होखायो बे कालारखौबो नोंथांमोना मोनगोन पुरा लेटेस्ट कालार गोदान फैनायसो बे कालारा बेखौ नोंथांमोना मोनगोन देखायनोसै ओरै ज्राव गारहरनोसै बरिया नैबेखौ आं हरखांखाबायमोन थेवब्लाबो नोंथांमोननो देखायबावसै आङो बियो आब'आ लांखांखाबायमोन ओमफ्राय हरफैनायनि जाहोना जाहैबाय आङो बांसिन नैबे काटिंखौ ना मानसिफ्रा एसे गोजौआव बियो नालाय आं गोजौआव होदोंमोन बे काटिंखौ ओमफ्राय आब'नो एसे गाहायाव नांगौ होननायखाय आब'नि अफिसा बेहायनो नालाय ओमफ्राय नैबेसिम स्टिफेन मारिना हरबाय बियो आब'आ ओमफ्राय नैबेसिम ओमफ्राय दा बेखौ सुनानै आं होबाय आरो ससे माने सोरबा एसे गामिफ्राव थांबा एसे बुस्थुखौ क्लोब गाननो लुगैयो नालाय खान्दा खान्दिखौबो बायो ओंखायनो एसे बेखौ गाहाय खालामना हरबाय आं जिमानखिनि खालामो बिनिफ्राय एसे गाहायसिन हरबाय आरो सोरबा एसे गोजौ गानो सोरबा गाहाय गानो बुंनो हाया थेवब्लाबो सल्युसन खालामना हरनाया मोजां ना बयनोबो सिगांना बेबायदिमोन उनना बेबायदिमोन बे फिदिंनिसो दे बेबि दं आब'ना बेबि दं ओंखायनो फिदिंनि खालामहोदों स' नोंथांमोनहाबो माबा मोनसे प्रब्लेम जायोबा जास्ट शेयार खालामहर खोन्थाहर उसुबिदा मोननायखौ
आङो माबाना हरगोन आरो आंजों हानायखिनिखौ आं सल्भ खालामना हरखायो ओमफ्राय बे जाहैबाय बे मानिमोनथाय जायखिजाया बेयो सेट पेन्टसोमोन दे अबेनिबा पेन्ट बियो पेन्ट प्लाज' दे बियोलाय प्लाज' पेन्ट बियो लाइक बिराद मोजां लुज मोजांथार पेन्टआ बे जाहैबाय पेन्ट एन्ड नैबे जाहैबाय गस्ला बेखौबो सासे हस्टेल थायो नामा आगै बेयो गाननो लादों एकदम बिमा फिसा फैनानै मालाय एकदमबारे स्टेन्डार्ड आराम मोजां अर्डार होनानै थांदों आरो दाखालिहाय बियो चिरांनि खोमा फिसाजो हस्टेल थायो नामा आब'ना ओमफ्राय फिसाजोनोबो गालांबाय मालाय स्टेन्डार्डनो ओमफ्राय गावहाबो मोजाङै स्टेन्डार्ड शु होबाय मोनसे नै नुजोबखादों ना बे गोसोम बेबायदि जागोन आरो बियो ओमफ्राय बेजों प्लाज' सेट बेयो सेट लादों ओमफ्राय बियो थांबाय मोनसे सेट ओमफ्राय नैबे जाहैबाय पिंक कालार बेखौ आङो नै बेबायदि बानायदों आखाइखौ पाफि बानायदों ओमफ्राय नैबे आब' लक्ष्मिया मोननै लांखांखाबाय बाट बेखौबो मोनसे खालामना होबाय आरो आब'नो अर्डार होदोंमोन आब'आ बेखौ एसे पाफि खालाम नामा पाफि स्टाइल गाननो लुबैनायखाय स्टाइल खालामना होबाय आरो नैलाय गाव होनदोंमोन आरो आंनो एसे पाफि खालामना होदो आगै होननायखाय एसे बिदि पाफि खालामना होबाय आरो सिगांनिखौ बेबायदि खालामदों नेकखौ एसे क्रस खालामदों उननिखौ बेबायदि खालामदों सिम्पल बरिया बिराद मोजां मोजां डिजाइन लायो बेखौ गासिबो पेकिं खालामनानै गिर खालामनानै हरजोबनांसिगौ आरो दा बियो जाहैबाय पेन्ट बेबो सेट बे आब'निनो जे मानसिनो आं गिफ्ट हरदोंना बिनिनो एकदम लाबाथाय 6टा 7टा 5टा लाखायो आब'आ ओमफ्राय जिमान लादों एकदम मोजां फिटिं हामैजोबदों बै पेन्ट थांबाय नैबे गस्ला आरोना एसे लुजैनो आखाइया बेबायदि खालामदों एसे गोलाव नांगौ होननायखाय नङाबाथ' ओरैनो आङो नर्मेलि बिसिमल' होयो फिसानो मानसिया हेल्दी नालाय ओंखायनो एसे गस्लाखौ गिदिर हरखादों दे लाबाथाय बुरजा 5टा 6टा गाहाम लायो आब' बेखायनो आंनि साइडनिफ्रायबो एसे स्मल गिफ्ट मोनसे हरबाय आरो आङो जुखाबाय आं दिहुनला बे जाबाय मोनसे ओमफ्राय बे मोनसेबाव नै बेबो बिराद मोजां आखाइयाव खाग्रा लादों बिदि बेखौ खायो बे शल्डाराव खाग्रा बेबायदि आरो बिराद मोजां सोरनि मोनथाय बावजोब्बाय आङो बेबायदि डिजाइनबो दंमोन आरो थांबाय होमबालाय नैबे मोनसेबाव बेयो जाहैबाय लंपेन्ट बियो नै लुज एकदम नै मोजांथार बेयो ओरै खालामना देखायबावनोसै आं मोनसे बिराद थान्दा कालार आब'आ आंनि चइसनि हरनो थिनदोंमोन नालाय ओंखायनो आं बेखौ मोजां मोननानै आब'नो हरबाय आरो एसे बेबायदि बेबि गोनां नालाय एसे लाइट कालारासो मोजां नुयो गरमफ्राव गोजा गोथां गोसोमफ्रा बोरैबा नुयो ओंखायनो एसे लाइटखौ हरबाय आरो लाइक फिडिंनि बियो सेना ओरै सिङाव हाबसोना थाबासो मोजां जायो सिङाव बे फिडिंनि लाइक सेन गोनां एसे सिम्पोल खालामबाय अफिसाव गानो नामा ओंखायनो 3/4 खालामबाय अफिसाव गानो ना मानो होनामोनथाय अफिसाव थांनायाव गानो ना मानो होनदोंमोन बेबायदि फिडिंआ मोननै मोनथाम दङ बावलायलाङो जायखिजाया बे आंनि चइसमोन ओंखायनो आं बेखौ हरबाय एसे गरम बोथोरावहाय थान्दा मोजां कालारा एसे नै थान्दा नुगोन गरम बेबायदि जोंलाब जोंनिखौ बायोना मेगनाव नांनायखौ ओंखायनो मेगनाव नांनायखौ बायो नालाय ओंखायनो बेखौ हरबाय सिम्पोलखौ बे थांबाय मोनसे ओमफ्राय नैबे मोनसे दंबावो बे सोरनि बेयो जाहैबाय नै बेबायदि आरोना बेबायदि ओमफ्राय बेबायदि एसे बेबायदि होदों आखाइखौ एसे बिराद मोजां बेबो सिम्पोल बे मानसियाबो 7टा ना 6टा लादों सासे मानसियानो 6टा 7टा लायो नायनो हागोन बिराद मोजां थांबाय दे मोनसे बेयो जाहैबाय ब्लाउज रेड कालारनि 36 ब्लाउज बडि केनि 36 जाबाय आरो बियो किचनावहाय खाग्रा होदों नामाथाय खाग्रा होदों किचनावहाय बे 36नि ब्लाउज सोरबाफोर नांगौला मोनगोन दे आं प्राइसखौ खिथाहरखायो बक्सआवनो जुदि सोंहरोब्ला इनकुवारिनि थाखाय ओरैनो प्राइसफोर सोंहरनोब्ला सोंहरनो हागोन जेबो उसुबिदा गैया मोनथिना लानाया मोजां नालाय नायनो हागोन बेयो बेसेबां साइज बियो 36 बेबो दे 36 बेबो
बेबायदि आखाया बेबायदि फिसा बेबायदि एसे ओरै जागोन आरो बियो मोजांथार स्लिभलेस शर्ट कुर्ती जाबाय आरो ओमफ्राय नै बेबो मोजां बेबो स्लिभलेस शर्ट कुर्ती बेबो एखे बिमा फिसा लादों बिसोरबो बिमा फिसा लादों बेबो ओमफ्राय नैबे जाहैबाय बयबो सिख्लाफोर लादों बेखौथ' फेसबुकआवथ' बांसिन हाबा जानायफ्रासो अर्डार खालामो ओमफ्राय इन्स्टाग्रामाव सिख्लाफोर जाबाय आरो बे इलास्टिक गोनां ओमफ्राय खिथुथिं बेबायदि क्रिस क्रस जायनो नांगौ अर्डार खालामनो हागोन ओमफ्राय बेबो ब्लाउज 36 नाम्बार आइ गेस 36 नाम्बारनि थाखायो दे बेखौ उसुबिदा मोनब्ला नोंथांमोना बोखारना गाननो हागोन खिन्थु बे टेगआ हरखायो आरो आंनिफ्राय फार्सि सालवारनि बे आखाइ गोलाव फुल स्लिभ गोदोनाय बेबायदि सिम्पल होदों आङो बारा हाबि जाबि होआखै सिम्पल एन्ड बेस्ट नुयो आखाइखौ एसे लुज साइज खालामना होदों बारा टाइटबा गाज्रि नुयो नालाय एसे लुज साइज बेखौ खोबनाय एन्ड दिस इज भेरि प्रिमियाम एन्ड भेरि क्लासि बिराद सफ्ट एन्ड कम्फर्ट दे जाबाय मोनसे बिनि पेन्ट एकदम मिलायखानाय पेन्टखौ होखादों आङो पेन्टखौ माबायदि होयो नोंथांमोना बेखौ खेबसे देखायनोसै आङो बेबायदि फुरा होयो जाहाथे नोंथांमोना नैबेनि सुबिदा होखायो बेखौ आराम बोसोदो आराम गानदो जेबो प्रब्लेम गैला नैलाय बेनि पटियाला माने नोंथांमोना जुदि पटियाला बिदिबासो जागोन दे प्लाज'आव बिदि जाया बिदि माबाखौ होआ प्लाज'आवहाय बे एसे पटियाला साइजसो जाहाथे आं बेखौ खुसि होखादों एसे पटियाला साइज आरो पटियाला साइजखौ बेबायदि फार्सि सालवारजों मोजां नुयो नालाय आरो नै बेबायदि जागोन आरो काटिंआनो बेबायदि जायो नैलाय ओरैसो जायो काटिंआनो बे पुरा मोजां जाबाय आरो नैबायदि फार्सि सालवारजों बेबायदि सेट बियो दे बिनि चुनि थागोन चुनिया जागोन व्हाइट ओमफ्राय नै बे सासे मानसिया प्लाज' बानायहोदों मानसिया गोजौथार बियो ब्लेक प्लाज' खालामहोदों आरो अनलि प्लाज'बाबो नोंथांमोना मोनगोन सेटनि अनगा गोजौनिखौबाबो एक्सट्रा मोनगोन गाहायनिखौबो एक्सट्रा मोनगोन जुदि अर्डार होयोब्ला माने बुस्थुआ कास्टमाइज जागोन नालाय ओंखायनो नोंथांमोना सिंगोलबाबो लानो हागोन जेबो उसुबिदा गैया कम्पानिनिफ्राय फैबासो सेट गथा जायो नालाय बेखौ फाननोबो हाथावा ओंखायनो ज' फाननांगौ जायो कम्पानिनि फैनायखौ खिन्थु आंनाथ' कास्टमाइज ना खालामनोसो अर्डार होबा ओंखायनो गोजौनिखौबो लानो हागोन गाहायनिखौबो लानो हागोन सिंगोल खुनु उसुबिदा गैया अके प्लाज' जाबाय उफ गरमायु थांबाय ओमफ्राय नैबे जाहैबाय गस्ला बेबो फिटिंनि आंखौनो कालार सेलेक्ट खालामहोदोंमोन नामाथाय बेखौ मोजां मोननानै एसे लाइट कालार पार्पलाव हरबाय आरो आङो बिराद मोजां मोनो आङो दा गरम बोथोराव बेबायदि लाइट कालार आराम थान्दा मोजां नुयो आरो गाननो रोंबानो मोजां नुजोबोलै मा होनो नै मोनथामल'खासै नै मोनसे बिराद मोजां बेबो सिम्पोल जाय लानो ओरैनो दखानफ्राव थांनायफ्राव ओरैनो थ्रुब सोदो थांदो बादे आरो क्वालिटि फेब्रिकखौथ' जाय गानहैदों बे मोनथिखागोन आं बुंलाय नांला मोजांखा क्वालिटिया आरो फिटिंनिबो जेबो इस्यु फैया आंना बारा मानो होनब्ला फिटिं मोजाङै जाहैयो ओंखायनो एक्सपेक्टआव मोननै आरो थेवब्लाबो बांसिनानो फिटिंनि इस्यु फैया बेखौनो गोजोननाय मोनो आरो आङो नङाबाथाय बिराद प्रब्लेम जायो नालाय फिटिंनि इस्यु फैबाथाय खुलिजोबदो मादो बिदि जायो दा आंना एफा बिदि जाया आरो फिटिंनि इस्यु नैबे शर्ट कुर्ती बिराद मोजां बेबो सासे आब' आंनि कन्टेक्टनिफ्रायनो अर्डार खालामदों बेबो सिनायखानाय आरो एसे मानसियाबो बारा गाहाय नङा बारा गोजौबो नङा एसे मिडियाम ओंखायनो मिडियाम होबाय आं प्लाज'खौ बिराद मोजां बिबि दं बेनाबो बिबि गोनांजोब नै बेबो आखाया बिराद मोजां नाय बेबायदि बे खिथुनिखौ बारा बारा थोनबो खोबासै एसे हाख्ल'बाय खिथुनिखौबो ओरै हाख्ल'द्रायाखै आरो जेबो खाग्रा गैया मिडियाम हाख्ल'बाय
सिगांनिखौबो बेबायदि खालामबाय आरो आङो बिदि खालामबाय आरो बे एसे गिदिरफोरनो हाख्ला हाख्लिफोरखौ हरनो बायो आरो बिसोरबो गाननो सुबिदा मोना ना ओंखायनो सिख्लाफ्रा जेबो नङा सिख्लाफ्रा गानजायो सिख्लाफ्रा अर्डार खालामखायो फुरा बेगलेस एकदम फाटाफाटि अर्डार खालामखायो खिन्थु हाबा जानायफ्रा उसुबिदा जायो नालाय बिदि मोदोम नुनाय गाननो उसुबिदा जायो ओंखायनो आङो एसे दिपफोरखौबो खिथुनिखौबाबो सिगांनिखौबाबो आं नायनानै हरखायो दे जाय नायदों आब'मोन ओंखायनो आं खोन्थाखाबाय आरो बे पेन्ट बै दहायनि पेन्ट बियो बे नैबेखौ सुख्रेबनाया बिनि पेन्ट बियो गिदिरफोरनोबा गिदिरफोरनो उन्दैफोरनोबा उन्दैफोरनो एक्सट्रा आलदा आलदाखा स' बे थांजोब्बाय बेखौबो नोंथांमोना अर्डार खालामनो हागोन बिराद मोजां खालि स्टेन्डार्ड नुयो आरोना स्टेन्डार्ड नुयो गासिबो हरजोबनायखौबो देखायजोबनो हाया स' बेनोसै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला अर्डार खालामबानो जाबाय आङो नोंथांमोननो कालार हरखायो मा कालारखौ नांगौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनो मोनो आरो दाथ' फेब्रिक गोदान सफैगासिनो दङ मानो होनब्ला फुजानि सिजन फैगासिनो दं नालाय एकदम मोजां फेब्रिक सफैगोन आरो लोगोसे फुजानि थाखाय अफाराबो फैगोन सिन्था खालामनाङा जुदि सोरबाफोर फुजायाव बायनो सानदोंब्ला नेनानै थादो स्टे टिउन अफार होजोबगोन आं गासिबो 90sआवबो शर्ट कुर्टियावबो लं कुर्टियावबो जेखि लाया नोंथांमोननो आङो एसेबाबो डिसकाउन्ट हगारगोन आरो फुजानि नामैहाय ओमफ्राय दा बेनोसै नोंथांमोना बिनिफ्राय माबा मोनसे मोजां मोनदोंब्ला आंनो अर्डार खालामबानो जाबाय नोंथांमोना कालार सेम्पोल मा डिजाइन नांगौ बेखौ नोंथांमोना आंनाव बिबाबो मोनगोन आं सेम्पोलफोरखौ लं कुर्टिनि शर्ट कुर्टिनि स्लिभलेस बेगलेस हरजोबखायो दे सिन्था गैया जेनिबो स' बेनोसै नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअखौ नायबानो जाबाय जोबजासिम नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो हमसै स' बाय गोजोन्थों बाय